ओमफ्राय न'आव जागोन ना बायरायाव जागोन ना हाग्रायाव जागोन जाखो? मा बायरायाव जानो? मन्दिरावनो जाहैसै नामा मेलेख? जायो जेरावबो आंना। बिमा बिफानोलाय खोन्थाला नामा हा नोंसोरो? ना लाखुमालायसै? है बिमा बिफा खोन्थानांलाया। बिमा बिफानो खोन्थाबाथाय हाबाखौनो जानोनो मोननायसो नङा। बेखायनो दाउ मन्दिरावनो हाबा जागोन। आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोर बायदि मालायफ्राबो मेला खथ' थाङै थाङै लाखुमालायो मन्दिराव। आजिखालिनि सेंग्रा सिख्लाफोरा मन्दिरावसो बांसिन हाबा जालायगोरखायो। ओमफ्रायसो उनाव न'आव मोनथियाबा लालायसै। दाउ जोंहाबो बिदिनो खालामगोन मेलेख। जायोना? जागोन दे जागोन। ओइ मानै दामब्रे दामब्रा रायज्लायबाय थानोसैना गाबोननि हाबानि रेडि खालामनो हा? थांदों रेडि खालामहैखादो लाहार फाहारनो एसे। आंबो खोन्थाला हरनोसै ओरै लोगोफोरनो। दे फिफि अंलामोनखौ लेंहरजोब। दे बिदिबालाय थांलायदो गावबागाव न'आव। मेलेखौ आंजों थालांफादो नामा? है थालांमोनालै बिदि हामा। हौवा गोदान हिनजाव गोदान थालांलायखानो मोना। हामा थालाय मोना बिदि। थां गावबागाव न'आव थांलाय। दे होनबा थांदो मेलेख दे। ओमफ्राय आंखौ थगायनो मोना दे। गाबोन हाबाखा जोंनि। थगायनो मोना। जेबो खारखुमानोबो मोननाय नङा नोङो। जागोन दे। हाबायाव दा खारखुमाखालै मेलेख। नोंजों गद गैथारालै। बोरैबाखा मानसिया खारखुमालाबायनोबो हागौ। जै बोरैबा खारखुमायो होनबाथाय आं गैखाला आरो गोजौआव थांखाबाय। होद आं जाम्बा नामा हा? आं जाम्बा नामा गावनि हाबायाव खारखुमालाबायनो? बिदिबाथ' मोजांलै मेलेख। नङाबा आंजोंनो लाखिफाखासैमोन आं नोंखौ। खारालै आं सिन्था लानाङा थांसै आं। थाथ'दो नोंसोर सानैबो। वाह बेबी डल कहाँ की बात कहाँ ठोक आ गई। नोंथ' सिनि संख्रि बानलु हालदै जिरा मस्ला गरम मस्लानि दावराव जानाय मुलुगाव हाबफैनो नागिरबायलै हा? आरो नोंथ' गाबोननिफ्राय सिख्लायाव थानाय नंलालै बुरिसिगोन नोंथ'। बुरिसिगोन बेबी डलआ मादैसो लिंजाबावसिगोन दा बावैनो। होद बारा सिगिनाङालै लामब्रे। ओरैनोबा हाबा जाबा माबायदि जायो आं जेबो मोनथिनो मोनाना। गिनो ओंखारो। होद बारा दासिगि आंखौ। नोंथ' बुरियाव गोलैखासिगोन हाबा जाबानो। बुरियाव गोलैखासिगोन आरो। मा हाबा जाबानो डाइरेक्ट बुरियो नामा मानसिया? सिख्लायावनो थागोनब्रा आंबो सिख्लायावनो थागोन नोंबायदि। है जाम्बि बुरिसिगोनब्रा नोङो आं बायदि जानाय नंला। होद बारा सिगिनो नाङाब्रा आं दानो बुरिनो गोसो गैयाना। नों बुरिनो गोसो गैयाब्लाबो बुरिखानांसिगोन। थोद बिदि बुंबाय थानाङालै आंखौ सिगिबाय थाना। आं दानो बुरिया। बुरिनोबो गोसो गैथ'आ आङो। एसे जाबानि थानो गोसोबाव। थै जाम्बि हाबा जाबाथाय बुरिखायो हिनजावफ्रा। ए नंगौ नामा? बुरिबा बुरिबायसैलै मेलेखआबो बोरायखासिगोन अब्ला। बोरायदो बुरिदो नोंसोर सानैबो। लास्टलि मामि बाफा जाहैदो आरमा नोंसोरहा। आं दानो जेबो सानथ'वाखैलै बेफोरखौ। हाबायानोबा जायाखैनो दाबो। गाबोनसो जागोन। जाखागोन ना बेफोरलाय सानसेब्लाबो। मामि बाफायालाय सानबाबो सानथ'वाखैब्लाबो सानसेब्लाबोथ' जाखागोन। जाबा जाबायसैलै बिदिबालाय। जाखागोन। ओमफ्राय दे कल हरनानै लिंहरला जोबखादो लोगोफ्रा गाबोन हाबायाव मन्दिराव फैनो। दे माबार। दे जागोन दे नैबे लामब्रे दंखायो लिंहरनायाव। 1 सेकेन्डजोंनो फैगोन बिसोरो
खोनाब्लानो खिफिउंला रामोदा मोनहा दे मोजां बिदिबालाय थौदो दसे रेस्ट लायसै जोंहाबो उन्दुहैसै थौ मा सानना मा बुंना लाफ्लांखोलै आं दानो हाबा जानो गोसो गैयालै आं दानो हाबा जानो गोसो गैया आं दानो हाबा जानो गोसो गैया लावगिखौ बोरै मोनगोन आं दानो हाबा जायोब्ला लावगिखौ बोरै मोनगोन आं दानो हाबा जायोब्ला आं दानो हाबा जानो गोसो गैयालै आं दानो हाबा जानो गोसो गैया लावगिनो मा होनना खोन्थाबावनो लावगिनो मा होनना खोन्थाबावनो गाबोन आंनि हाबा लावगिनो मा होनना खोन्थाबावनो लावगिया आंखौ गोसोबायमोन आंबो लावगिखौ गोसोबायमोन मा जाबावगोन दाना गाबोन आंनि हाबा लावगिनो मा होनना खोन्थाबावनो मा रावजों मा होनना खोन्थाबावनो लावगि मा होनना खोन्थाबावनो नोंनो मा रावजों मा खुगाजों लावगि गाबोन आंनि हाबा आं दानो हाबा जानो गोसो गैयामोनलै मेलेख' साला सुवाम हाबा जानायखौनो गाबबाय नोङो हौवाना हिनजाव जाखोसि नोंलाय हिनजावफ्रासो गाबो हाबा जानायखौ नोंहालाय मा गाबलाला बायदों मोसौ दामब्रा बायदि हा भाई खिफिउंला बेना जानानै एसे उल्था मारसो खोमादांलै नोंसोरसो माथो मा सिरि सिरिलाय मा खोनासंफैदों नोंसोरा सिरि सिरिनो हा माथो गाबोन हाबा होनलाय नोंनि मा मोसौ दामब्रा बायदि गाबलाबाय थाखो गावनि हाबाखौनो गिनानै गाबखो ना माखो हाथ आं गाबाखै बहा गाबनाय नुदों नोंसोरलाय आंखौलाय हा गाबाखैबा दहायलाय माथो मोदै गवामोनलाय मेलेख'आ है बेफोर गोलोमदैसो गदोंमोन आंनाव नंखाया थगायलायबावो मेगनजों सोरबा गोलोमदै गयो नालाय हा हाथ खिफिउंला साला थांसै आंनि रुमाव गाबोन हाबा दङ आंनि थौ गासिबो थौ दिनै जों सानैनि गोथार जुलियाव नों आंजों खुसियाव दंना मेलेख' हा गैया गैया ना मा होनदों नों मेलेख' गैया ना मा होनदों नों हा दं मा गैया जानो हा दं होनबा मानो थगायो नोङो मेलेख' है जाम्बि आं नोंखौ सोगाबदोंसो गाबनो रोङैखाय मेलेख' नङाबाथाय खालि बिदिल' बाल दुद जाम्बि दागाबसै खेलेनायखौ गाबो नामा नोङो हा हाबायावनो गाबो नामा उन्दै गोरलै बायदि गावनो आंखौ सोगाबदों साला आव सना लोखि जिरख'नाय दाउ बिमा दागाबसै दे सना दे गाबला साला खेलेबाय थायो आंजों बाल सना दासो मिनिबाय नोङो बिबि थोद खदाल हाथाय बायदि दा देखायबाय हाथायखौ दे थौ मालाय हाबा लायसै बिबि थौ हिनजाव गोदान
हामबायसै फिसाफोर सिरि थाथ'दो जागोन दे दानिया हौवा गोदान आरो हिनजाव गोदाना आं होननाय होनफाबानो जाबाय औ बाबा दे उ दे उ आयाहि आयाहि बर'दे बर'दे देबि देबि त्रय'करे त्रय'करे ब्रह्मबादिनि ब्रह्मबादिनि गायत्री गायत्री चन्द'चान चन्द'चान माथ' ब्रह्मजनि ब्रह्मजनि ओम नमःस्तुते ओम नमःस्तुते सिरि थाथ'दो फिसाफोर जागोन बाबा ओम आफा दिनैनि बे गोथार जुलियाव मेलेख' आरो बेबी दलनि गोथार जुलिया जाहाथे थैस' थांस' अरायबो जुग जुग मोनजालांबाय थानो हानायनि बिसिया नांलायबाबो फिसाया बुजायनो हानायनि फिसाया रागा जोङोब्ला बिसिया सिरियै थानानै बुरखायनो हानायनि दिनैनि गोथार जुलिनि दिनाव मेलेख' ब्रह्म आरो बेबीदेल ब्रह्मनि गोथार जुलिया जाहाथे थैस' थांस' अराय सम आलो गोजोनै रायजो मोनजालांनो हानायनि नांलाया खमलाया दावराव दावसि जायाजासे मोजाङै मोजां रायजो मोनजालांनो हानायनि दे दानिया फिसा सिन्दुरखौ नोंनि हिन्जावनि खाफालाव फुनदो दे बाबा जय मेलेख'नि जय बेबी दलनि जय हौवा गोदाननि जय दे फिसाफोर नोंसोर दिनैनिफ्राय बिसि आरो फिसाय जाबाय आलो गोजोन अनलायनानै थैस' थांस' रायजो जालांदो फिसाफोर औ बाबा बा मेलेख' हाग'बायलै मालाय नोंहासो जोंफोरालाय माला बिदि हाबावगोनलाय हागोनब्रा जाम्बालाय हागोन सिन्था लानाङा दे जायखि जाया हेपि मेरिड लाइफ मेलेख' आरो बेबी दल जानाय लोंनाय पार्टिखौ माला होयोलै मेलेख' थुग्रोदो न'आव थुग्रोदो थुदो माबार पार्टि खालामहैसै